खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बिटिआर राजखान्थिनि खौरां नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि बिपिएफ दोलोआ 30 बोसोरनि जा काउन्सिलनि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेखौ नोजोर होनानै गोबां मानि खामानि मावनाय थासारि एबा खामानि मावनायखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों आरो बेनि गेजेरावनो रिन्जय बर' बिथाङा बाथ्रा बुंदों दि पर्बत जरायाव बेरेखा दोलो दङब्लाबो जेबो गोख्रों नङा थारैनो थामहिनबा आथिखालनि जा इउपिपिएल दोलो बे इउपिपिएल दोलोआ पर्बत जरायाव गोख्रों नङा दुर्बलता होननानै बाथ्रा बुंदों रिन्जय बर' बिथाङा आरो रिन्जय बर' बिथाङा बेजों लोगोसे गोबां मानि आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि सायाव आथिखालनि सरकारनि मावनायनि सायावबो गोबां मानि बाथ्रा बुंदों जेराव आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जेबो खामानि मावफुंनो हायाखै आरो जाखिनि मावनाय दं बेखौ थांनाय 17 बोसोरावनो हाग्रामा महिलारि बिथाङानो मावखाना गालांजोबनाय होननानै बुंदों आरो बिथाङा फोरमायदों दि आथिखालनि जा सरकारनि खामानि मावनाय बेयो सरकारनि आखायाव गैला डिसि अफिसफोरावसो खामानिफोरखौ मावफुंनाय जायो होननानै प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो गोबां मानि बे हाबाफारिनि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला रिन्जय बर' बिथाङा पर्बत जरायाव बेरेखा दोलो दङब्लाबो जेबो गोख्रों गैया एबा गोहोम खोख्लैनो हानाय बेरेखा दोलो गैया होननानै माबायदि बाथ्रा बुंदों जों रिन्जय बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि